मानगेदेर प्रमोद बर' बिथाङा दा माने मा होनो अपोजिशन नि बिजाथि हिसाबै गसंदों बिथाङा एनडिए गैया गतिके बे लाइनजोंबो मानगेदेर माने प्रमोद बर' बिथांनि सायाव रायजोआ नायगोन आरो बेबायदि थांखि लागोन गतिके आं सानो मा साननै सानथामनि उनाव बेफोरनि रोखा मोनसे नुथायखौ नुनो मोनगोन। बेसेबां चेलेन्जिं जागोन नोंथां? आं सानो बेबायदि चेलेन्जिं जेबो जाया मानो होननानै बुङोब्ला थांनाय जिथु बिटिसिनि इलेक्शन बे इलेक्शनाव इउपिपिएल नि दैदेननायाव सरकार दंमोन प्रमोद बर' बिथाङा गावनो चिफमोन आरो जलेन दैमारी बिथाङा एमएलए मोन नाथाय अब्लाबो माने जोंहा कातिराम बर' बिथाङाबो माने स्पिकार नाथाय अब्लाबो बेवहाय बिजेपिनि बिजाथि बिजित गोरा नार्जारी आरो रेखा नारायण राजबरा देरहादों ओमफ्राय गयबारियाव बिजेपिया मानगेदेर प्रमोद बर' बिथांखौ माने सापर्ट खालामदों मानो होनब्ला बेयाव प्रमोद बर'खौ सनमान होनानै बिजाथि दैखाङाखैमोन गतिके এইবাराव जिथु आयेन आफादनि मोनसे बिसायख'थि बे बिसायख'थियाव दा बिजेपिजों आरो बिपिएफजों माने एकेलगे एलायन्स जाबाय गतिके थांनाय बिसायख'थियाव बिजेपिया हारसिंनो जेराव देरहादों दा बिपिएफआबो ज' जानायनि उनाव आं सानो मा मोनफ्रोमबो बे जिथु बिटिसिनि बियाब गयबारि दरंगाजुलि आरो बागानपारा बेवहाय बहुद डिफारेन्सआवनो जोंनि एनडिए निया भट मोननो हागोन बेखौ आं सानो ओंखायनो बेबायदि इसेबां गिदिर जेबो गैया गतिके बिसायख'थि होनब्लाबो माने जों खामानि मावनांगोन आरो जों बाथ्राफोरखौ बुंनांगोन भटबो होनांगोन रायजोफ्रा बेनि उनाव रिजाल्टआ बुंहैगोन आरो मोनसे समाव बे जोंनि माथ्र दा जोंनि जिथु नुथाय बे नुथायखौ लानानै बुंनाय बाथ्रा ना बेखौ मेया रोखा खालामना होबाय जोंनि गिबि मन्थ्रि बिथाङा दा एनडिए आव माने जिथु एलायन्स बे एलायन्सआव माने बिपिएफ आरो बिजेपि आरो बिनि उनाव एजिपि दङ आरोखि दा बेबायदि गैला आं सानो रेखा जानाय उनाव आरो दा माने बिजेपिनिफ्राय अलरेडि बिजाथिखौ फोसावबाय जायखौ जोंनि गिबि मन्थ्रिया बिपिएफजों रायज्लायनानै थि खालामदों होनदोंमोन बे दिनैहाय फोसावजाबाय आरो बिथाङा रोखायैबो बुंबाय जोंहा इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो गैया बे बिसायख'थियाव जे आंखौ पार्टिनिफ्राय बिथोन होदोंमोन तामुलपुरावनो गेलेनांगोन आरो बे हिसाबै तामुलपुरनि जोंनि मन्थ्रिफोरजों एखेलगे आरो बे लेखायैनो दा एनडिएनि बिजाथि हिसाबै आंखौ दिनै मानगेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो पार्टिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथांमोनहा माने बेवहाय बिजाथि हिसाबै थिसनबाय आरो बे बेलायाव बिपिएफखौबो आङो साबायखर बावनांगोन जोंनि मानगेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ जे बिथांमोनहा दिनै एनडिए हिसाबै बिजेपिनो सिटखौ माने बेवहाय माने हगारनानै होबाय आरो आङो एनडिए हिसाबै बिजेपि आरो बिपिएफनि बिजाथि महरै आं दिनै बेवहाय माने गसंनानै रायजोनि खामानि मावनायनि मोनसे खाबुखौ गावनि जिल्लायाव गावनि जायगा जोनोम जायगायाव आं दिनै माने हाबा मावनायनि सुजुगखौ सार माबायदि आसा खालामदों रायजो राजाफ्रा माबायदि मदद होगोन रायजोफ्राथ' थोंजोङै जौगाखांनाया जेथिं बिथिंनो रायजोफोरनो राजनिथि नांगौ रायजोफोरनो जौगाखांनाय नांगौ राजखान्थियाथ' राजखान्थि हान्जा आरो राजखान्थि हान्जानि जायफ्रा एमएलए जानो नागिरो बेनि थाखाय बे आलादा अदेबानि रायजोआ जाहैबाय सोर जौगाखांनाय खामानि मावो दा दिनैनि दिनाव आं सानो मा बे बेलायाव जिहेतु हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसिआव सरकार दं आरो मानगेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव दिनै आसामाव एनडिएनि सरकार जागोनना रोखा जाबाय कंग्रेसआ बायस्राजोबनायनि उनाव गतिके बे बेलायाव रायजोआ थोंजोङैनो मानगेदेर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बिथांजोंनो थाफागोन आरो बे हिसाबै जिहेतु आं बिथांमोननि केन्डिडेट एनडिएनि गतिके रायजो राजाया माने आंनोनो भट होगोन आं बेखौ सानो ओंखायनो बे बिसायख'थियाव इसेबां साननांगौ गैया बायदि आं इउपिपिएलनिफ्राय प्रमोद बर' बिथाङाबो बिजाथि ना प्रमोद बर' बिथांनि बिजाथि होनाया बिथाङा जिहेतु मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि इउपिपिएल राजखान्थि हान्जा दं गतिके राजखान्थि हान्जाया माने मोनसे बिसायख'थियाव माने बाहागो लानायानो गुबै थांखि मानो होननानै बुङोब्ला बिसायख'थिनि गेजेरजोंसो एमएलए देरहानानै रायजोनि खामानिखौ मावनो हागोन बे हिसाबै मानगेदेर प्रमोद बर' बिथाङा दिनै तामुलपुराव बिजाथि हिसाबै दिनै गसंदों बिथांमोननि हान्जाया बिथांखौ होदों
नाथाय आं सानो बे बेलायाव रायजोआ डिसाइड खालामगोन बिथाङा अलरेडि गयबारि समस्तिनि MCLA आरो बिथाङा दा रायजो सभानिबो MP आरो दा बिथाङा MLA हिसाबै गसंदों दा रायजोआ बिथांखौ मा हिसाबै लुबैयो बिनि सायावबो सोनारगोन